दुखुनांथाव खौरां ना सारनो थांनानै सासे सुबुंनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय लकलुं गामिनि 52 बोसोर बैसोनि बिरन स्वर्गियारिया दैमायाव ना सारनो थांनानै जिउ खहा। बिरन स्वर्गियारिया नावकाटायाव गावनि हाखौ नायनो थांनायजों लोगोसे नावकाटा गामिनि जामजिं दैयाव गाव जानो थाखाय ना सारदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, ना सारखांनानै गावनि न'आव फैनो थाखाय ना सारग्रा आस्राखौ लानानै जामजिं दैमाखौ बारबोनायाव अबथिरायै गबनानै जिउ गोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि SDRF जों लोगोसे 2 नं लकलुं बर' गामिनि आरो ओनसोलनि नावकाटा गामिनि रायजो राजाफोरा हाजासे नागिरनानै बिरन स्वर्गियारिनि गोथै देहाखौ मोननाय जायो। दुखु गोनां खोथा, जोंहा 2 नं लकलुं बर' गामिनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं लकलुं बर' गामिनि बिरन स्वर्गियारि बिथाङा दिनै हरखाबै नैबे जाबजिं नला बेवहाय हरखाबै माने थैनो गोनां जादों। जायनि जाहोनाव बिथाङा मैया गावनि हा एसे दखरसे दंमोन, बे हाखौ नायफैनायाव माने गाव बारनायाव बिथाङा गबनानै थैनो गोनां जादों। आरो बेवहाय पुलिस प्रशासननिफ्राय लानानै आरो SDRF फैनानै नैबे गोथै सहखौ जों दिनै 2 अक्ट'बर खालि जोङो बेखौ दिहुननो हादों। गासै रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय मोजाङै मोजां बेखौ सहाय सहयोग होफैदों। गुबुन गुबुन गामिनिफ्रायबो फैदों। बेनि थाखायनो दिनै गासैबो बोखांगिरिफोरखौ आरो लोगोसे नोंथांमोनखौबो बेवहाय नुजाथि फैनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय। बिथांनि बैसोआ जाहैबाय 50 बोसोरनि एसे बांसिन जाबायमोन। 50। बिथाङा नाबो सारनो फैदोंमोन आरो लोगोसे बारनाय समावहाय गावनि जानाखि जे बेखौ लाफानानै बारनायाव बिथाङा गबनो गोनां जादों। आरो बिथांनि फिसाज्लाया 3 आरो फिसाजो 1। बिथाङा दा बिथांनि न'खराव दा फिसाज्लाफ्रा गैया, गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै दंहैयो, फैगासिनो दं, बेखौ जों मिथिनो मोन्दों। প্ৰকৃততে মানুহজনে বোলে তেখেতে ইয়াত খেতি আছিলে বোলে, খেতি পথাৰ, আৰু লগতে তেওঁ মাছ ধৰিবলৈ আহিছিলে। মাছ ধৰিবলৈ আহি পিনি মাছ ধৰিলে, ধৰি পিনি তেওঁ আচলতে জালখনৰ সৈতে পাৰ হৈছিলে সাঁতুৰি নদীখন খুব দ আছিলে। দ হোৱাৰ কাৰণে তেওঁ জালখনৰ লগত থকাৰ কাৰণে আচলতে জালখনৰ পৰা তেওঁৰ মৃত্যু হ'ল বুলি আমি ভাবোঁ। তাৰ মৃত্যু হ'ল। এতিয়া আমি ধেমাজি আৰু চিলাপথাৰ অগ্নি নিৰ্বাপক বাহিনী SDRF লগ হৈ উদ্ধাৰ কাৰ্য চলালোঁ। ৰাতিপুৱা আমি 5 বজাৰ পৰা উদ্ধাৰ কাৰ্য চলাই এতিয়া 1 বজাত মানুহজন উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হওঁ। মানুহজন আমাৰ লকলুং বুলি কৈছিলে, আমাক লকলুং বুলি জনাইছিলে। মানুহজন 2 নং লকলুং হয়।